दिनै 14/12/2025 इं अक्ट' जोंनि क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि नैथि खेब कनफारेन्स खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बेनि मुङैनो जोङो दिनै पाटगाव आन्चलिकनि सिङाव थानाय हालां बाजार फोथाराव आरसिनि मोनसे जेनेरेल मिटिं खुंफैदों। बावहाय माखासे साब कमिटिफोरखौ जोङो दिनै दाफुंनानै लानो हानाय जाबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थारिखखौबो थिग खालामनानै लानाय जाबाय। बे जाहैबाय फैगौ फेब्रुवारि दाननि 7 आरो 8 2026 फेब्रुवारि सानखालिनो साननैनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनायनि लाहार फाहारखौ खालामनाय जाबाय। बिनिनो जोङो गाहामै मावफुंलांनो थाखाय बे जायगानिनो मानाव गेदेर धनेन्द्र बरगयारिखौ आफादनि बे आरसि कमिटिनि आफादगिरि आरो जोंनि बे ओनसोलनिनो बे आन्चलिकनिनो बिथाङा आन्चलिकनि सेक्रेटारिखामोन। बिथांखौनो आरसिनिबो कनभेनर हिसाबै जोङो मोननो हाबाय। बिथांनि मुङा जाहैबाय समित मोसाहारि। बिथांखौ जोङो कनभेनर हिसाबै दिनैनि बे हाबाफारियाव जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना दाफुंनानै होनाय खालामो। बिथांमोननि दारैनो जोंनि बे फैगौ नैथि खेबनि कनफारेन्स दा गाहामै गाहाम जाफुंनानै थांगोन आरो जोङो दिनै सिङाव थानाय दालाइसा आफादफोरखौबो जोङो दिनै दाफुंनानै लाजोबनाय जाबाय आरो बिथांमोननि सायावनो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि बिथांमोनहा हेफाजाब होगोन आरो बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो फैगौ बै कनफारेन्सआ जाफुंसारगोन होननानै जोङो दिनै बे जिबि ब्लक बिथांनि मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगानि आन्चलिक दखरा बिथांमोननो दिनैनि गेजेरजों अक्ट' आरो बिबान मोननाय बिथांमोनखौ मुंखौ फोरमायहरनाय जाबाय। बेराफारसेथिं जोबोद रंजानायनि बाथ्रा, जोङो देग्लाय थांनाय फार्स्ट कनफारेन्सआव दिहुननाय गोरबोनि दाखोन लाइसि खुगा लाइसि बायदियै जोङो देग्लायबो खुंनो लानाय बे कनफारेन्सआव नैथि खेबनि मुं गोरबोनि दाखोन लाइसिखौ दिहुनबावनायनि लाहार फाहार खालामनाय जाबाय। बावहाय लिरग्रा नैबे जोंनि दिहुननो लानाय सबिनिरनि मुङा जाहैबाय गोरबोनि दाखोन। बेवहाय जाय बिथांमोना लाइसियाव लिरबिदां हरनो गोसो जायो बिथांमोनखौ नैबे जोंनि चिफ एडिटर सुभाष बरगयारि बिथांनि फन नाम्बारखौ खिन्थाहरनाय जाबाय 9101877916 बे नम्बराव दैथायहरोब्लानो चिफ एडिटरनिसिम सफैनाय जागोन। नोंथांमोनखौ जाय जाय बिथांमोना लिरबिदां दैथायहरनो गोसो जायो बे थंआव दैथायहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जोंनि बे अर्गेनाइजेसना जोबोद दुखुनि बाथ्रा, जोंनि क'क्राझार जिल्लानिनो बिबानगिरि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां मनन्जय बरगयारि भिलेज नर्थ क'क्राझार पस्ट अफिस सिम्बोरगावआ गावनि न'खरनि
उसुबिदानि थाखाय बिथाङा जोंनि आफादनिफ्राय अर्गेनाइजिं सेक्रेटारिनि बिबानखौ एंगारनायनि आर'जलाइ गथायदोंमोन। बेखौ जोंनि क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना थांनाय 9/12/25 इं अक्ट'खालि जयै सावरायलायनानै बिथांनि आर'जलाइखौ जोङो मानिनानै लाबाय। नोरै लिरनाय जादों, टु श्री मनन्जय बरगयारी, विलेज नर्थ क'क्राझार, पोस्ट अफिस सिम्बरगाव। Sir, as per resolution at an executive meeting which is held on 9/12/25, Kokrajhar District Ex Volunteer Force Organization have been accepted your resignation letter from the post of Organizing Secretary with honor. This is for favor of your kind information and necessary action. बेखिनिखौ जोङो बिथांनिसिम दैथायहरनाय जाबाय आरो दिनै बे मिडियानि गेजेरजोंबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय दरफ्रोम आनसलिक कमिटि बिथांमोननि आफादगिरि नेहाथारिनिसिम नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायहरबावनाय जाबाय। गोजोन्थों।